जों माने टिक्लिनि बाजार खालामनो थांनो नागिरदों ना टिक्लि बार्थडेनि टिक्लिया गाबोन बार्थडे दं आरोना स' दायो जोङो माहि आं टिक्लि ओमफ्राय आदा जों साथामजों बाजार खालामनो थांगोन स' नायलांबाय थादो नोंथांमोनाबो भिडिअखौ बाजार खालामनायखौ देखायनोसै दा थांसै मना लाखाबाय थांसै आरोना टिक्लिया थांगोन नै बेबो ओंखारगासिनो आं स्कुटिखौ लाना थांसै ओमफ्राय बिसोरो थाबायनानै थांबाय थादो स' थांबाय थानोसै बेलुन नांगौनो बेनो बेलुनखौ लाग्रोसै जों दा बाजारावहाय नै बार्थडे আছে यार ए टिक्लिर सब কালার দেখ কেটা আছে ভিডিওনি তো মোমেটো লছিলেন হয় বে হ্যাপি বার্থডে সবাই বেলুন लाबाय नै टिक्लिनि बार्थडेनि माबाखौ लाजोबबाय बेलुन आरिया बेलाय नै लानो नोंनो ला दा बाजार खालामनोसै जोङो बेवहाय जाबाय ओमफ्राय दा बाजार खालामनोसै सयाबिन दालि बे जाबाय मिट मस्ला थाव पापर हिसाब खालामगासिनो दखानिया नै बेवहाय लाजोबबाय कबि बिलाहि बेवहाय दङ मस्ला मस्लि दङ बेवहाय सामब्राम आलु कबि सब रेडि माबा हिसाब खालामो गाना सोरजोंबा मिनिखारासो रायलायबाय थाबाय गोसोथोनायफोरजों खोमा लुट खालामबाय स्कुटियावहाय नै बेयाव ओरैजाय जायोदि ओरैजाय लाबाय उनावहाय आंहा दा बाजार खालामजोब्बाय नै बेयाव खालामनाय बाजारा बे जाबाय दिल्ली मार्केट जोंनि थेलामारा मार्केट थ' जाबायथ' पूरा सामान उठा के लेके आया ऐसे पूरा बाजार खालामना जाबाय जाबाय लांनो पूरा बाजार पूरा नाखै ओरैजाय मोनसे मना ओरैजाय मोनसे मना नै ओरैजाय मोनसे मना या भितराव लांखानांगौलै नै र' बे मोनसे मना मोनब्रै मना हा थ' गाइस दायो माने बाजार खालामनानै मोनफैबाय ओमफ्राय दायो जेबो गैला माने गाबोनसो आरोना बार्थडे गाइस माने गाबोननि थाखाय बाजार खालामजोब्बाय ओमफ्राय दायो पूरा डाइरेक्ट गाबोन लोगो मोनखासिगोन आरोना गाइस बार्थडेनि थाखाय दायो नै टिक्लिनि बार्थडेनि थाखाय एकदम डेक'रेसन पूरा खालामगासिनो आरोना आदामोना मिनिख्रा बा बानाय थाब बानाय गोख्रै माने एकदम पूरा डेक'रेसना जाजोब्बाथाय माने रेडि जाखासिगोन आरोना नै बनायगासिनो दायो नायलांबाय थादों नोंथांमोनजाय जानाय लोंनाय बानायगासिनो आरोना जानाय लोंनायबो होगोन बेवहाय बानायगासिनो दायो जानाय लोंनायखौ एकदम रेडि बानायगासिनो बेथिंजाय बार्थडेनि मुङावहाय माने आर'ज दोंनैसो लाबाय आरोना आर'ज दोंनैसो लानायावनो माने आङो खाम दामनो गोनां जाबाय खाम दामग्रा गैयैखाय नै ओरैजाय आर'जआ जोबसिगोन दायो जोबनायनि उनावहाय दायो आर'जआ जोब्बाय ओमफ्राय केक हानोसै आरोना केकखौ दिहुनबाय नै रेडि खालामगासिनो जुगार खालामगासिनो
Dia tahu. No, no, no. Alah, abang dah. Abang ini dia. Hei, kawan sah tu be. Ini lagi boleh ya?